खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ उत्तर नेपालपारानि मोनसे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफानानै बारग' एनडिएफबिनि बिनायसा ब्रह्मआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव 8 नं दतमा बियाबाव बिजेपि राजखान्थि दोलोआ देरहागोना 100 जौखोन्दो रोखा होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनाय बादिब्ला 200 नखरफोरा बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै आरो बिजाथि मनरन्जन ब्रह्मआ देरहानाया रोखा जाबाय होननानै बुंदों। उत्तर नेपालपारा नाराबारि दतमा मण्डलनि सिङाव राजबंशी गामियाव जयनिं हाबाफारि लादों। नैथि खौराङाव दङ हायद्राबादनि तेलेंगाना एआइजि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बड' एडभाइजारि बर्डनि लेंथुमगिरि मानगोनां थरेन बर'खौ तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननि थान्दै हान्जाया खौरां लाहैदों। थामथि खौराङाव दङ दुरान्ड काप ट्रफिखौ बरायनो साखाफारा जादों बेरगावआव। दिनै दुरान्ड काप दावबायनाया बेरगावआव सौफैगोन। बे हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', ब्रिगेडियार जिएस ग्रेभेल सर्स चक्र कामान्डार 21 माउन्टेन आर्टिलारि ब्रिगेड लोगोसेनो बर'नि मुंदांखा मोसानाय बागुरुम्बा, मुंदांखा मेथाइ खनगिरि इलिसा बर'आ मेथाइ खनगोन आरो मोननै हानजा 15 बोसोर सिंनि जोलुर गेलेगिरि हानजाया बाहागो लागोन। सानराइज एससि बेरगाव आरो खेल' इन्डिया सेन्टार हरिसिंगाया बाहागो लागोन। ब्रैथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां श्रीलंकायाव एथलेटिक्स गेलेनानै गुवाहाटी नोगोरनि गरकुस हाजो ओनसोलनि मिथिंगाफुरि गामिनि हनेश्वरी बसुमतारीया 2 ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। श्रीलंकानि महिन्द राजापाक्सा स्टेडियाम दियागामायाव 38थि एनुवेल मास्टार्स एथलेटिक्स चेम्पियनशिप 5 आरो 6 जुलाइ 2025आव हारि, हादर आरो ओनसोलनि मुं लाखिनो हानाय हनेश्वरी बसुमतारीखौ कामरुप मेट्र' इउबिपिअ'आ बरायदों। बाथि खौराङाव दङ दागगारि ओनसोलनि फुलबारि आलायारनपुर हादान ओनसोलाव गोग्गो दै लोंनो थाखाय 2 सलारनि बरिं खुरनानै हेफाजाब खालामदों। 14 नं चिरां दुवारनि इएम रन्जित बसुमतारीया गावनि बियाबाव थाद'नाय गैयै हाबा मावनाया सोलिगासिनो दङ। लोगोसेनो मख'नो गोनांदि आलायारनपुर हादानाव संसार जाबाय थानाय 47 नखरफोरा बिटिआर सरकारनि बड'फा लाइभलिहुड मिशन बिथांखिनिफ्राय 10,000 रांनि अनसुंथाइखौबो मोननो हादों होननानै फोरमायदों रायजो राजाफोरा। द'थि खौराङाव दङ क'क्राझार सहरनि शान्तिनगर वार्ड नाम्बार 1 नि सा 250निबो बांसिन बेंगलि आरो राजबंशी हारिनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों। थांनाय मैया मोनाबिलियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि सिएम प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव ब्रह्म, लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी, ओनसोलनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोननि नुजाथिनायाव 10 नं देबोरगाव आरो 9 नं बनरगाव बियाबनि सिङाव गोग्लैनाय क'क्राझार शान्तिनगर ओनसोलनि सा 250निबो बांसिन बेंगलि आरो राजबंशी हारिनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब होनो हाबफैदों। स्निथि खौराङाव दङ गसाइगावनि हाब्रुबिलाव गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। गोबाव समनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि मावखुलिफोर गैयैनि जेंनाखौ नोजोर लाखिनानै थांनाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासैबो जिल्ला बर' थुनलाइ आफादनो मावखुलि गायसननानै होनो खोथा होदोंमोन। बेबायदियैनो गुबुन गुबुन ओनसोलाव बर' थुनलाइ आफादनि मावखुलि गायसननानै होनाय बायदिनो मैया गसाइगावआव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ नुजाथिनानै गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो। बे हाबाफारियावनो मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि, एमएलए जिरन बसुमतारी, इएम उकिल मुसाहारि आरो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बाहागो लादों। 8थि खौराङाव दङ मैया सनितपुर जिल्ला इउपिपिएल हानजाया वार्कार्स मिट हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारिखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिफुर गेजेर फरायसालिनि नब्लाङाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि दैदेनगिरि समनाथ नार्जारि, एमसिएलए सन्जय सरगयारि आरो बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'जों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि लोगोसे जिल्लानि गासै सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। 9थि खौराङाव दङ सानजारां सावथुननि ट्रेलारखौ आर'नाइ फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हगारनानै होबाय। लखिमपुर जिल्लानि जाखांफुनाय प्रडिउसार अनजालु बसुमतारीनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बे बोसोरावबो गोदानै फैनो गोनां प्रबिन मैथा बर'नि लिरनाय आरो डाइरेक्सन होनायाव आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय सानजारां सावथुना आबुं महर मोनबाय आरो बे सानजारां सावथुननि ट्रेलारखौ आर'नाइ फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हगारनानै होबाय। बे सानजारां सावथुनाव फाव खालामदों सोरां नार्जारि, पुजा मेरि,
प्रबिन मैथा, समायना, मन्दिना, रन्जित, बिरमल, जुनमणि, देबिना, देबिकाजों लोगोसे गोबां गोदान गोजाम महरगिरिफोरनि एक्टिं खालामनायखौ नुनो मोनगोन। सानजारां सावथुनखौ फैगौ 16 आगस्ट खालि धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफारियाव थानाय एस.बि. बर' गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवनाय जागोन। बेनिखायनो गोसो गुदुं सावथुन दिन्थिगिरि नोंथांमोना 8753934317 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन होनना मिथिहोदों। जिथि खौराङाव दङ CEM प्रमद बर'आ सोरगोआरि महेश्वर मोसाहारि मेम'रियेल कमिउनिटि हलखौ फाहामनाय आरो फोसाबनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मैया CEM प्रमद बर'आ बिजनी पासालाबारियाव सोरगोआरि महेश्वर मोसाहारि मेम'रियेल कमिउनिटि हल लेट महेश्वर मोसाहारि मेम'रियेल कमिउनिटि हलखौ फाहामनाय आरो फोसाबनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। 17थि खौराङाव दङ खुंगा बाथि सा क'क्राझार एबसुनि बानजायनायाव आन्डार 13 नि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाया जागायबाय। क'क्राझार जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय सा क'क्राझार दख'रा एबसुआ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों आन्डार 13 नि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ दख'रानिनो बेन्दोंआव थानाय थिथागुरि बासबारि आलादलनि गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायबाय। हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि सानसुमा बसुमतारी, जिल्ला एबसुनिनो सुबुं फोनांजाब नेहाथारि हेमन्त बसुमतारी, क'क्राझार साइनि इनचार्ज बाबुलाल बसुमतारी, सा क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल औवारी आरो ओनसोलनि गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। 12थि खौराङाव दङ खोरोमसार बसुमतारीया इडुकेसन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ मोननो हाबाय। NCR दिल्लीनि फारियादाबादाव थानाय मेजिक बुक अफ रेकर्डआ मैया आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीनो इडुकेसन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ गथायबाय। मेजिक बुक अफ रेकर्डनि मासिगिरि डक्टर CP जादबा सामलायनाय मेजिक बुक अफ रेकर्डनि मासिगिरि डक्टर CP जादबा सामलायनाय बान्था गथायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सुप्रिम कर्ट अफ इन्डियानि एडभोकेट आरो इन्टारनेशनेल वेलफेयार हिउमेन राइट्स फाउन्डेशननि मासिगिरि डक्टर राम अवतार शर्माया गोनां आलासि महरै बाहागो लायो। फार्स्ट एड इन्टारनेशनेल गल्ड मेडेलिस्ट आरो वर्ल्ड रेकर्ड मोनगिरि फोरोंगिरि डक्टर राजेंद्र साइनिया सृष्टि जादबा दैदेननाय बान्था गथायनाय हाबाफारियाव महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, पश्चिम बंग, आसाम, तेलेंगाना, अन्ध्र प्रदेश, उत्तराखन्ड, हारियाना बायदि गासै मोन 18 रायजोनि गोबां आयदानि सुबुंफोरनो बान्थाखौ गथायो। 13थि खौराङाव दङ 35 नं मुदैबारि बियाबाव UPPLनि मुलाम्फागिरि लोगो हमनाय आरो राङारि समाजारि सांग्रांथि मेल हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। गुदुं बोथोरखौ नेवसिनानैबाबो लोब लोब रायजोनि बाहागो लानायजों आबुं जादों। गलायगाव रनथलि गेलेग्रा फोथारा गलायगाव जौगा खोन्दोनि मावख'गिरिया दैदेननाय मेलाव हारि माहारिनि हौवा हिन्जावफोरा लोब लोबै बाहागो लाना बिटिआर सरकारनि फारसे अनसायनाय दिन्थिदों। मेलाव बिटिसिनि बारग' डेपुटि चिफ काम्पा बरगयारी, आसाम केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बारग' MCLA दन्दि राभा, सपन दास, बाबुल बसुमतारी, आइजो गांखंनि बोसोनगिरि किरण बर' बायदि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। 14थि खौराङाव दङ मेन्डेला ब्रह्मनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ मैया बेखेवबाय। बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ बाक्सा जिल्ला राबांनि दाउ थ्रिलिं रेस्टुरेन्टआव बेखेवो। गुबुन गुबुन जायगाफोराव नोंथांमोना बे गोसोआ बोराया सावथुनखौ दिन्थिनो बुकिं खालामनो एबा फोनांजाब खालामनो थाखाय 7099367162 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन। 15थि खौराङाव दङ रुपहि सालबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सालबारियाव थानाय मारुति सुजुकी एरिना अथराइज्ड श'रुमाव नोंथांनि मोजां मोननाय गारिखौ मोननो हागोन आरो गोदानै सार्भिस सेन्टारनि थाखायबो खाबुखौ मोननो हागोन। नोंथाङा पाठशाला, सिमलागुरि, बरपेटा रड, बङाइगाव थाङालासिनो सालबारियावनो सार्भिसिं खालामनो हासिगोन। बेनिखायनो नोंथाङा गोबाव सम खालामालासिनो मारुति सुजुकी एरिना अथराइज्ड श'रुमाव मारुति सुजुकीनि जायखिजाया मडेलनि गारिखौ मोननो हागोन। बेनि सोमोन्दै आबुङै मोनथिनो थाखाय 9365284534 आरो 7099072814 मबाइल नाम्बारनि गेजेरजों सार्भिसनि थाखाय सुलाद लानो हागोन। 16थि खौराङाव दङ सावथुन मुलुगनि महरगिरि मिरु बिसानि नेहाथारि मोगथां नार्जारिया फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंगोननि खौरां मोननाय जादों। 17थि खौराङाव दङ सोनाब बेंगल आलिपुरदुवारनि थागिबि 20 बोसोर बैसोनि रबार्ट ठाकुरा गोमानानै दं। थांनाय 8 जुन खालि जय प्रकाश ठाकुरनि फिसाज्ला रबार्ट ठाकुरा रावबो मिथिस्लाबै न'निफ्राय बहाबा ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिमबो
न' फारसे गिदिंबोफिनाखै। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 11 जुलाइ खालि साननि 11 रिंगासो समाव क'क्राझार नोगोरनि पुलिस थाना साखाथियाव रबार्ट ठाकुरखौ सासे गलादारा नुदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जुदि सोरबाफोर गोमानाय सुबुं रबार्ट ठाकुरखौ बहाबा नुसनबायोब्ला 9064798221 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा।